खुलुमबाय सोनाफोरानि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सिबाय माजियाव जे फगवायनाय महर लानोसै नाबा दामुखै इनफे ब्लग्सखौ फरायसै बिसोर नामजाबाय हारिमुनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होला लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना गरमजों मा बुंनो मा मानो सालायफ्रा थनथ्रा नांनाय बायदि जालायबाय आंना मालिना गोजांनानै थनथ्रा नाङोबा आंना गरमजों थनथ्रा नांबाय आरोना मानसियाबो ओमफ्राय गोलोमफ्रुजोब्बाय फांखा लागायाखै आङो एसे गोलोमथों संख्रिफ्रा गथों मेजेमफ्रा गथों होननानै आरोना ओमफ्राय ओरैहाय नै एसे मिउजिक लागायलायबावनानै आङो आइसो दांखो खोनायलाय गांगुरगुर मानसिया आइनायाव एसे नुहुरनाया एसे मिउजिक लागायबावनानैसो आङो माने मैगं हाबाय थादोंमोन आरोना बे मैगं हानायावनो एसे माने लोर सोर खालामबाय थादों आरो मानसिया अजनाथ' फुरा हेभि नालाय सुनाफोर दाखालै जुनावथ' बिराद सुन्दर सात केजि खमायदोंमोन आङो नाथाय जुलाइयावथ' आङो रुटिन गैला आंना न'आव थांबाय बन्द'आवहाय ओरै आलासि जाहैलायबाय ओरै बिबानाव थांलाय ओरै बिमा बिफानाव थांलाय ओरैबा थांनानै जानाय लोंनाय टाइम टेबोल गैया ओमफ्राय एसे बारायफिननानै फैदों आरोना अब्लाबो सिगांनि बायदि बारायथाराखै ओमफ्राय बांद्राय खस्थ' जानाय नङा बायदि मोनदों आङो अजनखौ खमायनो आरोना ओमफ्राय सेबावबो लाबोनांगोन ना मानसिया ओंखायनो एसे गेदा गेदिबो जानांगौ जायो ओमफ्राय फांखायाव थाबाय थाबाथ' जानाय नङाना फांखायाव थानो आराम मोन्दों होननानै मावा दाङा ओमफ्राय ओंखायनो एसे गोलोमदैया गबाय थादों होननानै ओंखायनो बिनि सिगांनि ब्लगावबो आङो गोलोमदैयावनो थादों आरोना गोलोमदै गनायाथ' मोजांसो नालाय गोदोथ' सिख्लायाव गायनाय फुनाय मावनाय दांनायजों बबाव फांखा बबाव मा गोलोमदैयाथ' आनलिमिट गखायोमोन ओंखायनो मानसिफ्राबो एकदमबारे सुइट स्लिममोन नालाय एकदम जान्जि अबे उदै अबे मा आराम सिनायोमोन दाथ' जान्जिजों उदैजों बिखा बिख्लो जेबो सिनायला ना माने समान जानानै दंथ'यो मानसिया थ' नाजादों सुनाफोर थ' बेजों लोगोसे आं नोंथांमोनजों दिनैनि ब्लग्सआव मा शेयार खालामलांनो हायो फुरा जोबोजोबना होलांबानो जाबाय आरोना थारमाने नै मैयाबो बिदिनो सेम ओंख्रि जादोंमोन आङो मैथ्रु सोरबा मुदुफुल बुङो आं मैथ्रु बुङो मुदुफुलबो बुङो मैथ्रु आलु ओमफ्राय नैबे बुटखौ जादोंमोन आरोना लाब्रा ओमफ्राय दिनैबो बेखौनो सेम ओमफ्राय बेयाव माबा मोनसे एड खालामनो सानदों आङो ओमफ्राय गैथ'आ आरोना साननाय बुस्थुआ बे मैथ्रुआ माने मैया खावसे दिनै खावसेमोन आरो बिमा फिसा सानैल' नालाय खावसेयानो थोयो एनै दंबावोसो फंबायनि जादा लेबुखौ थाइथामसोल' लाबो होमबाय लुंगा लुंगि लानानै फैबाय हनै लेबुआबो बिबै बिबौ बायदिसो आरोना बेसेबांबा गिदिर गिदिरनो अयनाय ओमफ्राय जोंनियाहाय नै बिदिमोन आरो फिसा फिसामोन मैथा दाख्लै अमाजों माबा थास' बिबारजों जादां ब्लग बानाय समावहाय ब्लग बानायनो रोङाखै गरमजोंनो जोंनिया बिदि फिसा फिसामोन आरोना जोंनि न'निया ओमफ्राय बे जाहैबाय आइमोननि आरोना नैबेलाय मोजां बिमा फिसा सानैजों जोङो जाजोबनो हाहां जायो ओमफ्राय एसे गाज्रि जालायबावो आरो बिराद रोसि न'निफ्राय लाबोनायमोन मोनग्लिजोब्बाय ओंखायनो फंबायबो फैदोंमोन नालाय दाखालिहाय हाबाफारि दङमोन ओमफ्राय लेबु लाबोफादो होननानै बिहरबाय आङो ओमफ्राय हनै मैथ्रुआ बेनो आरो सुनाफोर मोजां मैथ्रुआ हानानै दोनखाबाय आङो आलदा आलदा हाबाफारि दङ सान्दुङाथ' जिब्लालायनाय नै मैयाबो बेनो दिनैबो बेनो भगबान एसेयावनो बे समावनो सम जाय दांखोलोदो अजन खमायनोबा बिराद मोजां आरोना बिदि सान्दुङावहाय बाया मोजोमा माने नांथाबनांगौ जाहैयो ओमफ्राय आं माने हुलुस थुलुस फिसाफोरखौ दोननानै फैनानै माने सोब्लकखौ स्टार्ट खालामफैखादों नालाय ओमफ्राय आं दा एसे गुस्लायनानै लाबावनोसै बिराद गोलोमजोब्बाय आरो हाबाफारि दंबावो आइसोर समाया मालाबानो 9:30 जालायबाय आङो 9:30 टारगेट लादोंमोन भगबान फटाफट गुस्लायग्रोनोसै र' सुनाफोर जाबाय सुनाफोर दान्दिसे उनाव गुस्लायखांबाय आङो जेबो गुस्लायनांगौ गैया बेनो गरमनि ड्रेस हंला हंलि आरोना बेनिफ्राय नै गरमबाबो अपसनानो गैला आंना माने आथिंफ्रा नै थेबफुयैनो माने माबाजोब्बाय आरोना दाखोन जाजोब्बाय गाराय जाजोब्बाय माने नै बेफोरो आरोना बेफोर बिराद माने गोसोम जाजोब्बाय आरोखि सेन्देल गानै गानै बिराद थाबायबायना आङो गेजेरावनो जुनावहाय ओमफ्राय एथ'बां थाबायबाय नालाय दाना दहला जोब्बायना बुस्थुफ्रानो ओमफ्राय खुनु अपसन गैला आङो दा गरमबाबो जुथाखौनो सोनांसिगोन आरोना नै आथिङावहाय ओइ फारसेथिंनाबो दहजोब्बाय माने मोननै रोखोमनि सेन्देल गानो नालाय मोननै जायगाफ्रानो जायगा गैला आरोना माने बेलेग सेन्देलानो गैला आंनाव हावै सेन्देल गानबाबो आसिमा खाथियाव थेबफुजोबो ओमफ्राय बे ओरैनो थ्रोब सोरा गानबाबो बिदियाव थेबफुजोबो सेन्देलफ्राबो दाम बारानि गोजा नालाय अन्थाइ बादि गोरा गोजा दा नै गरमबाबो बेखौनो गानगोन आरो माने सुनाफोर थाबायनानैसो थांगोन आङो माने बिराद सान्दुं खिन्थु थाबायनानै थांनाय अपसन दङमोन दरखार गैयामोन स्कुटिजोंबो थांनो हायोमोन स्कुटि सालायनो गोसो गैयाबा रिक्साजोंबो थांनो हायोमोन बेखिनि दमा दंमोन नाथाय आं खुद गावनो गोसो जानानै थाबायनानै थांगोन आरोना बेनिफ्रायहाय आरो फैसाबो सेभ जागोन आंहा फिसाइनिया दैया दा लिटार 9 लोंनानै लाखानोसै फुंनिफ्राय लोंगासिनो दङ 1 लिटार बारबायानो आं दै लोंनाया आरोना 10टानि सिगाङावनो माने बिराद दै लोंदों आङो गोलोमोबो नालाय गाङोबो ना लोंगोनसै रसुनफ्रा दै गुदुं एसे साथाबो लाफ्लालायनोसै आरोना खर' दुंखावनिफ्राय बासायनांगोन ना मानसिया
रौना हैजेनबाय सुनाफोर आं रौना आरोना ओरैबायदि गरम नै खामानि गैयाबा एकदम खामानि गैयाबाबो ओंखारगौमोन आङो दाथ' खामानि दंबावोसो ओंखारखानांगौआनो मैयानो खामानिमोन मैया सानबाय बिराद सान्दुं थांला होननानै दा उफाय गैया आङो दिनैबो सान्दुं माने बाहेरायाव ओंखारबा एसे बार बारो माथो नै आंनि साथानि फिथाइया माथो लिलु लिलु मावलायलायदों आरोना ओमफ्राय न' सिंफ्राव बार हाबा नालाय बांसिन गरम फांखानि बारखौलाय मा जानो ओमफ्राय लाजाला मानसिया सान्दुं सान्दुं ओंखारबाय थायो नालाय माबा मोनसे नांगौबा माबा मोनसे खोमानांगोन नङा होमबा माने मेजेमखौ खोमानोबा कालारखौ बाद होआ आरोना गोसोम कालारखौ लाबोनांगोन माने ओरैनोथ' बिगुरा आंना मैसोनिखा गोसोमखा ओमफ्राय लोगोसेनो सान्दुं सान्दुं ओंखारनानै ओरैबादि खामफ्रामजोबनाय जाजोब्बाय आखाइफ्राव गोसोम आरि माबा माबि गाननानैबो आङो माने ग्लोम ग्लोम गाननानैबो आं ओंखारनो हाया गोदो माइ गायबाबो बिदिनोमोन जेसेबांनो फैलाब फैथाब गानगोन माने इदिसो आरोना आंना बार नांनायसो नांगौ आंनो ओमफ्राय मालाय मानसिफ्रा एकदम सार्ट बोराय माबा बोराय गानलाय लायोना आं इदिखौ हाथारामोन आरोना बिखुंफ्रा ओमफ्राय ओरैबादि जायोमोन आंना माने सेम मैसो बिगुर जायोमोन आरोना बिखुंल' नङा माने मोखांफोराबो आखाइ आथिं गासिबो जेखियानो जादोला आवगायग्रोनोसै र' सान्दुं गोसामालाय गरममालाय जायना खामानि दंबायथ' ओंखारखानांगोन अभियासलि थाबाव बहुद खम आरोना आरो आं बायदि थाबायनायथ' बहुद खम माने नुवानो होनना बुंजायो नाथाय उफाय गैया रिक्साफ्रा बेसेबां लाखि जाब' होननानै सोंलायलायो आरोना ओमफ्राय थांगोन होननानै सोंलायलायो उफाय गैया क'क्राझारनिफ्राय माने मानसिया एसे गोजौजों मानखोदों आरोना एसे रेहाय मोनोना ओरै फारसेनि साया साथा दुंखावजोब्बाय थाबायनायबा ओमफ्राय आंना बेरायनाय बायदि नङा आरोना सोरनाफोर नै इदि स्पिडआवसो आरोना ओंखायनो रावबो लोगोफोरजोंनो मिलायला आरोना माने सोर आंजों बिदि एफा स्पिडआव थाबायफागोन दे आजां गाजांनो बाबावै थाथों बिदिनो थाबायलांगोन आं आगान सुरि फैनानै आङो माबा पेट्रल पाम्प मोनफैलायबाय आरोना पुलिस पइन्ट टारगेटआव मोनथारसैयानो र' साया मोननायखाय सायाजों एसे दावखोलायबाय आं सुनाफोरनै आइसो रेलखौ मोनफैबाय आङो ट्रेनसो हावथानानै दं आरोना जारलाहाय बेयावसो गालां थानांगौना बेहा मेन बुस्थुआथ' बेनो माने फिसालानि सार्ट सुदोंमोन आरो दाखालियो सार्टआथ' दङ आखाइ गोलाव गोजा आखाइ गोलावखौल' गानो ओमफ्राय रायदों आङो बे गरमाव आखाइ गोलावखौ गानबाय थायो नामा होननानै ओमफ्राय आखाइ खान्दा गांसे सुदों आरोना जेने थेने आखाइ गोलावबाथाय बिमाना सुनांगौआ बांसिन जायो आखाइयाव थननायखौबो मानजिदो ब्रासजों गोदोनाखौबो मानजिदो बेग बानायखौबो मानजिदो भगबान दा गाननो होननायखाय सुहोदों आरोना आङो गरमबाबो आखाइ गोलाव बिसिनि कयेकजन लोगोफोर दंबा गरमबाबो आखाइ गोलाव गानलांग्रा महा समस्यासो लाबाय सुनाफोरनै 350थार माथो फैबाय नालाय फैबाय ओमफ्राय दख'ना सेर एसे थाबायलांसै आरोना माने मेन बाजारसिम हाबहैनोसै आङो फैबाय नालाय फैबाय दख'ना दखान सेर फुरा मेन बाजाराव आरोना बाजार गिदिराव দিদি ছোট আপেলটা কত 150 টাকা কিলো বাবা ওই হয় না নহয় মিঠা হয় রাগনা যে आंना रायजो राजाफ्राबा थानाय नायनोसै र' लेसआं दा गोदै गैगोना गैया लांबा लांनानै नोङो दामाबो खम नङा आंनि मेन नांगौखौ लानोसै र' लाबाय थाग्रा दखान दङ मालाबा दरसे बारा हरलायलायो माथो बेयावसो थांसै आं बेनो आरो आंना मेना माने सामब्राम गुफुर गैला नालाय सामब्राम गुफुर लाबाय पवासे सामब्राम गोजा लाबाय आधा केजि हाइजें 10 थाखानि आरो बैयाव माबा दंबावो र' फैबाय नालाय फैबाय ओरै गिदिंलांसां टाइमाबो एसे दंबावो गोलोमनायालाय गोलोमफ्रुजोब्बाय आरोना पवासे अबेबा 10 थाखा खुस्रा गैया होमबा 10 थाखानि मिलायदे होननानै बियो आङो टमेट'फोरखौ 3 गाहाम सोना हरो बेस्राफोर गरमाव मा जिरायबाय थानो बिसोरबो लाबायबो नै गेलेबनो गरमा ओमफ्राय लगे नै आं रिक्सासो गाखोनांबाय आरोना लगे माने लर लानानै फैनानै सुनाफोर नै नायदो मालफ्रा ओरैबादि माने मनाथ' लाङाखै नालाय साजा बियो प्लास्टिक ओरै आलायलाय आलायनानै माने आसियानो जायगा गैला आरोना आंना साथा लांदों सय साथा हमनो साथायानो फाखर थादों ओमफ्राय ओरैलाय ओमफ्राय नै ब्लिचिं पाउदारबो लाबाय नालाय दाना मबाइलखौ बबेथिं हमबावनो ब्लिचिं पाउदारखौथ' आं ज' लाफानो हायाना बे मालफोरजोंहाय गिलायलाङो आं बोरैबा थेथेरा नांदेर जाबा होननानै आरोना ओमफ्राय जेने थेने थांसै जुनारफोरनि जेने थेने रिक्सायाव फिसौ गाखोफैबाय आं रेलगेटखौ बारबोफिननानैहाय
ओमफ्राय मानसियाबो नै ओरैबायदि गोलोमबाय माने गोलोमदै फुगारनोबो माने आखायानो गैलामोनसै आंना जुनाफोर ओरैबायदि थफ्ला जाबाय सामब्रामनिफ्राय हाइजेंनिफ्राय माबा थालिरनिफ्राय आनारसबो लादों आङो थाइसे आपेल लाबाय भगबान मा होनना बुंनो एसे मुला लाबाय ओमफ्राय आरो मा लाखोमोनलै आङो माबा खांख्रिखला एसे लाबाय आरो टमेट' लाबाय ओमफ्राय बबे आखाया बिदि हागोन दे ओमफ्य फारसेथिं ब्लिचिं पाउडार लाबाय साथा हमबावबायसो आं ओमफ्राय मबाइलावबो थागोन अयनाय मिनिनानै होग्रा ना जेने थेने माने फिसाजोनि समायाबो बावला ओंखायनो आं रिक्सा गाखोबाय नङाबा ल'ल'बाबो थाबायबावगौमोन आं मालफोरखौ फटाफट सोनानै दै गुदुं लोंनानै एसे बायजोआव हाबनानै थांसै आङो ओरैनो हले बिराद हासुनो ओंखारो दै लोंबाय थानायखाय दा गोलोमनायखाय हासुनो ओंखारा बहुद खम आरोना नङाबा दै लोंनानै थांबा रेलगेटआव थाइबानि रेलगेटआवलायनो माबायाव स्टेसनाव थाइबानि हासुहैनांगौमोन आङो बिदि बाजाराव थांबा आरोना ओमफ्राय दा गोलोमनायजों जाबजों फैजासिम ग्रोब जाबाय बेखौ दा खेवनो समय गैथ'ला समफोर आं दा गथ'खौ लानानै फैनानैसो नायनोसै आंबो एक्साइटेड हरे कृष्ण मैया आब' कबिता सरगयारिनि मोनसे भिडिअ नायनाया आंखौसो सबसे बयनिख्रुइ बांसिन गरम मोनखो ना माखो होननाय नङा आब' नोंखौल' नङा आरोना आंखौसो बड' सबसे गरमसिन मोन्दों खोमा आरोना ओरैबायदि अरखि सोनाय बायदि मोनजोब्बाय आङो बयबो सानो खोमा बयबो गावनि देहानि गरमखौल'सो मिन्थियो नालाय बेस्राफोर आंबो बिदिनो होनबाय थायोब्रा आंखौल' बांसिन गरम मोनखो ना माखो गरमा आंखौल' जाख्लबखो ना माखो होनबाय थायो आरोना माने अयथासार मोनथारोना दाथ' जुदि आङो मालाबाथ' रिक्सा गाखोनानै फैयाना ओमफ्राय जों न'आव फैनानै थाथ'फैबाथाय आथिङाव माबा रिं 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 माने आथिं बडि गासिबो थिगसे सानाव थाबायबा बिदि मोनोना रिं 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 ना बिदि मोनो आरोना थ' समाय गैला सुनाफोर र' फिसाजोखौ लायनोसै आङो ओमफ्राय नैबे प्लास्टिक गोसोमा माबा आरोना बेलेग थफ्ला आदार थफ्ला सुनाफोर ओमफ्राय बेखौ बिहामजो हायदुनि थफ्लासै आरोना माने थागथिग फन रायलायबाय बेखौ लाहांनाय समाव गावबो बिहरफाबायसो अयनायैनो लांफानोसै आं स्कुलाव हैनोसै आं ओमफ्राय नै फिसाजोखौ लानानै फैनानै फिसाजोखौ थुखैखांनानै मानानै डाइरेक्ट ओंख्रि मोननायावसो आं लाफैबाय आरोना नै कुकाराव खननै गाबहोदों दाउ बयलारखौनो आरोखि माने मैथ्रुखौबो ज' जेबो फाराग गैया खथ' टेस्टि थाव एसे खम होदों नालाय बिदिनोसै आरो ओमफ्राय टेस्टखौबो एसे कमप्रमाइस खालामनांगोन नङा होमबा सुनाफोर एसे हेल्दि जानोबा थाव सावजों सुना गाइखेरजों जा दे गाइखेरजों जा आराम ग्रेभि मुदुफुल दं बुट दं आलु दं दुलाजोब्बाय जाबाय मोनबाय नै साखिनानै लाबायबो मिनिनानै थैगोन ओमफ्राय ओरै थाइबें खाजि हाबाय आरोना आरो जेबो गैला एवलां जाखां लोंखां सुनाफोर बिदाखौ लायनो टाइम जालायबाय ओमफ्राय नै बेग गोदाना आंना आरोना माबा 4000 बेसेबांबामोन आरोना थारमाने सोरनाबा 400 आरोना आंनाव 400 थाखानिबो बेग गैया दे खुनु बेला आं 400 थाखानिबो बेग बायफेराखै सबसे बेग दं होनोबा आंना सबसे बारा बेग दाम बारा बेगा जाहैबाय मा होनो बेखौ र' 350 बेफोरबायदि आरोना आरो खुनुबो 370 बेफोरबायदिनिफ्राय लास्ट 450 नि बेगानो गैया आंनाव मिनिनानै थैगोन ओमफ्राय बेखौ आङो कालाराथ' आरो मा सेलेक्ट खालामबावनो पिंक कालार दंमोन ओमफ्राय आङो गोसोमखौनो लाबाय आं गोसोमानो गासिबो ड्रेसजोंनो अरो आरो आंना बारा ड्रेसजों अरला अरलि गैखाया ओमफ्राय सेना मोनथाम गाहाम नालाय ओंखायनो लादां आयौ ब्रां ब्रां माल हाबनानै दंहाय फ्लिपकार्टनिफ्राय आंनो फ्लिपकार्ट नङा मिश'निफ्राय मा सोनानै हरफाजोबखो नै ब्रां ब्रां आरोना सेना मोनथाम बेखौनो मोजां मोनदों आं ओमफ्राय नै ओरै आरो मोनसे दंबावोसो मोनब्रै मानि माने इफोरखौ लाफ्लेबाय थाबाय ओमफ्राय अबेबा थांबा होननानै ओमफ्राय बै लाफ्लेबाय थानानै मैला जागुलायथारोना अबेबा थांबा खर लानानै थांनोनो बेगानो गैया जायो आंहा ओंखायनो बेखिनिखौ दोनसै आरो आङो फैसाया हले बिराद जागोनहाय बेयाव सोनाफोर 4000 नि बेग नालाय 4500 नि फार्स्ट टाइम फुजिबिथांनि अननायाव आरो माथोबाव फिसायनि अननायाव आरोना बारा बेगफोरखौ माबाबाय थानो समय गैला बिदाखौ लायनांसिगौलाय उफाय गैया आरोना ग्रोब ग्रोबसो जिबनानो आथिं आखाइल' सुनानै फैथारदों आङो गस्ला दहायनि गाननाय फिसाजोनि ड्रेस आरि सोमनानैहाय ओमफ्राय न' सिंनिफ्राय बाहेरानिफ्राय न'आव फैगौआनो नै बेखिनिया गोलोमनानै फैबाय आरोना बे गोलोमनायसो आरो सुफिनबावनोसै आं ओरैबायदि गरम नङा होमबा सुनाफोर मिन्थिखासिगोन बयबो ओमफ्राय आं दा ब्लगखौबो दोनथ'नोसै आंना बिदिनो जाहैबाय दिनैनि दिना बिदिनो थांबाय ओमफ्राय बेखौ नोंथांमोनजों फिसा ब्लग खालामनानै शेयार खालामलायबाय आरोना सिगां ब्लग होनायाव 50 MJ मोन होनायावहाय दैलि ब्लगखौनो हो आब' नोंना बिनानाव दैलि ब्लगखौनो हो जों नायगोन रावबो नायाबाबो होननानै कमेन्ट हरखादों
ओमफ्राय ओंखायनो जिखियानो जादोला दैलि ब्लगखौनो आंहा शेयार खालामलायबाय आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल सा ब्लगखौ फरायनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच